गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय माखासे गोख्रों थांखि लानाय जादों। स्कुल प्रभिन्सियेलाइजखौ आगानसे आवगायबावनानै गोजौ फरायसालिसिम प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थांखि लानाय जादों। BTRनि सिङाव गं 50 फरायसालि आरो BTRनि बायजोआव गं 50 फरायसालिखौ आपग्रेड खालामनो थाखाय सावरायलायनाय जादों। फरेस्ट डुवेलार्स एक्ट हाग्राबारि ओनसोलाव गोबाव सम रायजो जाबोनाय ट्राइबेलफोरा हानि मोनथायखौ मोननांगौ। BTRनि बायजो सनितपुर आरो बिश्वनाथआव रायजो जानाय बर'फोरनो फैगौ 3 दाननि गेजेराव हानि सार्टिफिकेटखौ होनो थांखि लादों आसाम सरकारा। बैफोर गासै बाथ्राखौ फोरमायना होदों BTRनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। साब जुनियर नेशनेल फुटबल चेम्पियनशिपआ पान्जाबाव जानो थांगासिनो दङ। बे चेम्पियनशिपनि थाखाय आसाम फुटबल गौथुमा सा 22 गेलेगिरिफोरखौ सायख'बाय आरो बिसोर सा 22 हिनजावसा गेलेगिरिफोरनि गेजेराव बर' हारिनिफ्राय सा 6 गेलेगिरिफोरा सायख'जादों एबा जायगा मोननो हादों। मख'नो गोनांदि बर' हारिनि जोलुर गेलेनाय जारिमिनाव हलिचरन नार्जारि, दुर्गा बर', अपुर्न नार्जारि बिथांमोननि उनाव दायो बर'नि उन्दै लाइमोनफोरा नेशनेल लेभेल चेम्पियनशिपफोराव गेलेनो जायगा मोननो हादों। बेनि गेजेरावनो फैगौ 3 सेप्तेम्बरनिफ्राय पान्जाबाव जानो गोनां साब जुनियर नेशनेल फुटबल चेम्पियनशिपआव बर' हारिनिफ्राय सा 6 गेलेगिरिफोरा गेलेनो जायगा मोननो हादों। बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मोनसे दुखुनांथाव जाथाय। बाक्सा जिल्लानि बागानपारा गेरुवायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय। न'नि फुख्रियाव गोग्लैनानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। जिउ गोमानाय सुबुंनि मुंखौ 45 बोसोर बैसोनि मनेस्वर बर' होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला न'नि फुख्रियाव ना सारनो थांनायावनो गावनि जिउखौ खोमानानै लानाङो मनेस्वर बर'आ। बागानपारा पुलिसनि नुजाथिनायाव जिउ गोमाना थानाय गोथै देहाखौ बोखांनानै पस्टमर्टेम खालामनो थाखाय मुसलपुर आसाम रायजोआरि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानै मिथिनो मोनदों। बिसायख'थिनि सिगांनो BTR हालामाव गुलाय-गुजाय थासारि सोमजिदों। BPF दोलोनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा मिरु UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि बिथांखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों, राजु नार्जारिखौ आं सिनाया। राजु नार्जारिया मोजां मानसिमोनब्ला बिथांजों आं सावरायलायगौमोन। बैफोर गोख्रों रावजों हाग्रामा महिलारि बिथाङा राजु नार्जारिखौ बुंदों। बेनि फिनजाथाय महरै राजु नार्जारि बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ सिनाया होननानै बुंनाया साधारन खोथा। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा सासे राजाबादि नखरनिफ्राय फैनाय मानसि। बिथाङा गोबां थाखा फैसा गोनां मानसि, गोबां दोहोनि सुबुं। बिथाङा गोलाव सम खुंथाइ गोहोआव थानाय समाव BTCनि रायजो राजाफोरनि खौथि रांफोरखौ गावनि खालामनानै सासे राजाबादि जानाय मानसि। सुबुंखान्थि हादरावबो राजाबायदि रायजो खुंबोदों। आं जाबाय सासे नेहाथ नखरनिफ्राय फैनाय सुबुं, आबादारि नखरनिफ्राय फैनाय सुबुं। जोंनि नखरा गिदिर दोहोनि नखरफोरजों जेबो सोमोन्दो गैया। बेनिखायनो हाग्रामा महिलारि बिथाङा आंखौ सिनाया होननानै राजु नार्जारि बिथाङा फिनजाथाय होदों। आंल' नङा, हाग्रामा महिलारि बिथाङा जेसेबां गोरिब नखरफोर दं बेसोरखौ सिनायनाय नङा। बिथाङा दोहोनि सुबुंफोरखौल' सिनायो होननानै राजु नार्जारि बिथाङा फिनजाथाय होदों। BTRनिफ्राय जागायनानै केदारनाथसिम साइकेलजों दावबायनो जागायदों सासे बर' लाइमोना। मख'नो गोनांदि BTRनिफ्राय केदारनाथ धामसिम खमैबो 2115 किल'मिटारसो जानथाय। बे 2115 किल'मिटार जानथायखौ साइकेलजों दावबायदों जन बड'सा मुंनि सासे बर' लाइमोना। बाक्सानि बरपेटा रड चन्दनपुरनि जन बड'साया साइकेलजों हान्थिनानै बरपेटा रडनि शिब मन्दिरनिफ्राय जागायनानै केदारनाथ धामसिम आगान सुरदों। गोबां सुबुङानो फोथायोदि केदारनाथआव आर'ज गाबहैनो हायोब्ला साननाय हनाय सिमां मिजिंफोरा जाफुंसारो आरो गोबाङानो फोथायो। बेनि थाखायनो रोजा सुबुंफोरा केदारनाथ धामाव दावबायहैयो। थांलाय फैलायनि थाखाय गोबां जेंना गोनांब्लाबो केदारनाथ धामाव रोजा सुबुंफोरा आर'ज गाबनो दावबायहैयो। थिग बिब्दिनो जन बड'साया साइकेलजों हान्थिनानै केदारनाथ धाम थांनो थाखाय आगान सुरदों। मोनसे गोजोनथाव खौरां। अस्मिता खेल इन्डिया वमेन्स उसु 2023 गेलेनाय बादायलायनायाव बाक्सा जिल्लानि मिथिश्री रामसियारिया गल्ड आरो लक्ष्मीप्ति देउरिया ब्रन्ज मेडेल देरहानो हादों। बाक्सा जिल्ला उसु एस'सिएशननि सिङाव थानाय उसु एकाडेमिनिफ्राय अस्मिता खेल इन्डिया वमेन्स उसु लीग चेम्पियनशिप 2023 मायथाइ आगस्ट दाननि
28-29 खालाराव गुवाहाटीआव जालांनाय सेनियर आइजो हान्जानि गेलेनाय बादायलायनायाव मिथिश्री रामसियारिया सनानि मेडेल आरो लक्ष्मीप्ति देउरिया ब्रन्जनि मेडेल देरहानो हानानै ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। चिरां बिजनीआव नंखाय रां बिलाइनि हेंथायै पुलिस बिफाना नायबिजिरनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों नंखाय रां बिलाइ साफायनायजों लोब्बा थानाय सासे फालांगिरिखौ हमनो हायो। बे फालांगिरिया बिजनी फानबारि लामानि देवखुराफारनि इनखान साहा होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिस बिफाना इनखान साहानि जेरक्स खालामग्रा मेसिन गंसेबो जब्द खालामनो हायो आरो थांनाय 26 आगस्ट खालारखालि बिजनीनि बुमकिपारा सारियालिआव एसएसबिनि सिग्रोमनायाव मिथुन मण्डल आरो साहाउद्दिन हुसेन मुंनि सानै नंखाय रां बिलाइनि फालांगिरिया खाजादोंमोन। चिरांनि जिल्ला बेंगिरिनि मावखुलियाव दुलाराय आसाम आदिबासि फरायसा आफादा गोख्रों सोमावसारदों। आसानि बानजायनायाव आदिबासिफोरखौ जनजाति मोनथाय होनांगौनि दाबिजों आदिबासि हारिसाखौ साहा जनजाति बारग' साहा बागान लेबारनि सोलायै सावथाल उरां मुन्डा मुंजों हारिसानि फोरमान बिलाइ होनो थाखाय दाबि दैखाङो। बेनि अनगायैबो सरकारा गनायथि होनाय खाजोना हालामनि गामिफोराव आदिबासिफोरनो हानि पाट्टा होनो थाखाय दाबि खालामो आदिबासि फरायसा आफादा। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।